बांसिन सुबुङानो मा खालामो जेब्ला लोमजायो अब्ला मेडिकेल स्टोर एबा फार्मासि दखाननिफ्राय रावबो डक्टरनो खोन्थायालासे मुलि बायनानै जायो। जेब्ला उनाव बे मुलिनि उनफिनजाथाय एबा साइड इफेक्टआ एबा बेमारा बारा जाबासो अब्लासो डक्टरनाव थांनो गोसोखाङो। जेब्ला नों मेडिकेल स्टोर एबा फार्मासिनिफ्राय मुलि बायगोन अब्ला नों बैफोराव गुबुन गुबुन रोखोमनि दागो एबा सिनफोर नुगोन जायफोरनोखि साधारन सरासनस्रा सुबुंफोरा मिथिया, नाथाय डक्टरा बैफोर साइनफोरनि सोमोन्दै मोजाङै मिथियो। बिदिब्ला लोगोफोर, आंनि मुङा बिश्व। दिनै बे भिडिअ'आव जों बे मुलिफोराव थानाय माखासे साइनफोरनि ओंथिनि सोमोन्दै सावरायगोन। बिदिब्ला थुदो जागायदिनोसै। आरो नोंथाङा जोंनि भिडिअखौ दिनैसो नायसंदोंब्ला लाइक खालाम, चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो थुनानै अलाव होनानै ला। जेब्ला नों मेडिकेल स्टोर एबा फार्मासिफोरनिफ्राय मुलि बायनानै लाबोयो अब्ला खायसे खायसे मुलिफोराव जेबो साइन नुनाय जाया, नाथाय गुबुन खायसेयाव साइनफोरखौ नुनाय जायो। नों जेब्ला बेफोरबायदि मुलि बायनानै जायो जायफोरावनोखि बेबायदि गोजा गोलाव सिन थायो, बेनि ओंथिया बेसो जे बे मुलिखौ नों जेब्ला डक्टरा नोंनो स्लिपाव लिरना होगोन अब्लासो नों बेखौ बायनो हागोन। बबेबा मेडिकेल स्टोर एबा फार्मासिफोरा बे मुलिखौ डक्टरा स्लिपाव लिरना होनायनोल' फाननो हागोन, नाथाय सोरबा बेमारिया गावनि प्रब्लेमखौ खोन्थानायाव बे मुलिखौ फार्मासिफोरा हरनो हाया, जायफोर मुलिखौनोखि गोजा सिनजों बोनाय जादोंमोन। जुदि नों बैफोर मुलिफोरखौ थोंजोङै बायो एबा बेफोरबायदि मुलिफोरखौ जाबाय थायो अब्ला नोंहा गोबां साइड इफेक्ट जागोन आरो नोंनि देहायाव आरो गुबुन मोनसे बेराम जारायबावगोन। नैथियाव, बैफोर मुलिखौ नों जेब्ला मेडिकेल एबा फार्मासिफोरनिफ्राय बायो अब्ला बैफोरनि सायाव आरएक्स लिरनाय थायो। आरएक्सनि ओंथिया बेनो जे बे मुलिखौ खालि नों डक्टरा बुंनाय बायदिसो जा एबा बाहाय, एबा रावबो डक्टरा बुङालासे नों गाव हारसिंनो जायोब्ला एबा बाहायोब्ला नोंहा गोबां आरो प्रब्लेम होबावगोन। थामथियाव, मेडिकेल स्टोर एबा फार्मासिनिफ्राय जेब्ला नों बैफोरबायदि मुलि बायो जायफोरावनोखि एनआरएक्स लिरनाय थायो अब्ला बे मुलिया नकलि एबा नङा एबा मोजां मुलि नङा। बेफोरबायदि मुलिखौ खालि लाइसेन्स गोनांफ्राल' फाननो हायो। थिग बेफोरबायदिनो जोङो बबेबा मुलिखौ बिनि लिरनाय साइनफोरनिफ्राय मोनथिनो हायो बैफोर मुलिफोरा मा रोखोमनि मुलि होननानै। आं सानो नोंथाङा बे भिडिअखौ थारैनो जोबोद मोजां मोनदों। मोजां मोनदोंब्ला थारैनो लाइक खालाम आरो गोसोआव माबाफोर सोंनो गोसो जादोंब्ला कमेन्टआव सोंहरनो हागोन। दिनैनि थाखाय बेखिनियानोसै, गोजोन्थों।